हेलो लोगोफोर, दिनैनि बे आंनि गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे आंनि चेनेलाव बरायफिननाय जाबाय। दिनै आं मोनसे सायरि लानानै फैबावबाय। बै सायरिखौ दैथायहरदों नेम मानि बसुमतारी। बिथाङाबो मोनसे इउट्युब चेनेल दङ। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिस्क्रिप्शनाव मोनगोन। नोंथांमोना बयबो सापर्ट खालामहैनो हागोन। फैदो दानिया बिथां लिरना हरनाय सायरिखौ आंनि बे गारांजों खोनासंलांदोनि। प्लिज आंखौ खुसि थानो हो। नों आंजों नांज्लायनो गोसो जायोब्ला नों जेसेबां हागौ आंजों एसेबांनो नांज्लाय। नाथाय आंखौ बिब्दि गारनानै थांनायनि खोथा दाबुं। आं मिथिगौ नों गोबां रागा जायो आंनि मिथिस्लाबै मावबोनाय बै गासै गोरोन्थिफोरनि थाखाय। नाथाय नोंबोथ' मिथिखागौना आंहा नोंनि अनगा रावबो गैया होनना। नोंनि आंखौ फिसा फिसा गोरोन्थियावनो रागा जोंनाय, आंखौ गारनानै थांनायनि खोथा बुंनाय, आंखौ लाजि फोनांनाय, बैफोर गासैबो खोथाया आंनि गोसोखौ गोबां दुखु होयो। आरो बेनिसाय बांसिन आं गोबां दुखु मोनो बे खोथायाव जेब्ला नों आंखौ अराय समनि थाखाय गारनानै थांनायनि खोथा बुङो। प्लिज नोंनि खुगायाव आरोबाव दालाबोसै आंखौ गारना थांनायनि खोथा। आं अरायबो नोंजोंनो थानो लुबैयो। आंनि गासैबो खुसिया जेब्लायबो नोंजोंनो। प्लिज आंखौ खुसियै थानो हो।